आबैमोननावसो थांनोसैदां। आफाखौ आं जा नायनो लुगैदों। ओरैनोथ' आबैमोना दा थांनो होनना बुंदों, नाथाय गाबोन थांगोन आं। ओमफ्राय दाथ' बे आइयाबो गैखाला। आफाया आंखौ गोसोखांगोन ना खाङाबा, नाथाय आं जोबोद गोसोखाङो। न'खौबो, आबैखौबो, आफाखौ आरो आंनि आइ असेया। बेथ' आंखौथ' सैखायानो, बेखायनोथ' आंखौ नागारनानै थांदों। आफाखौ, आंखौ गोसोखांखाया मोजांबो मोनखाया। नङाबाथ' दा जों थागौमोन ना, आरो आंनि आइ गथायाबो फैनाय नङामोन। नोंखौ नायनोथ' लुगैयो आङो, माबायदि होननानै, नाथाय दा आं नोंखौ सैला। बेबायदि बिमा थानायनिफ्राय गैयैयानो साबसिनमार, नों बायदि गारनानै खारग्रा। I hate you, आंनि आइखौ, जाय आंनि आइ असे। नै आबै मिलिसा। औ आबै। ए लेखा फरायदों नों आबै? औलै आबै, एसे हमवर्कबो दंमोन ना, बेखौनो बानायदों। दे आबै सना दे, फरायनायफ्राव एसे मोजां गोसो दे आबै दे। देनां देरबोला साख्रि लानांगौ ना, आनै थुनसुलैनि बायदि। औ, आंथ' बुंखायोखा, आंबो आनै बायदि जागोन होनना सानसे। माथो आबै सना बेफोरबायदिनो सानखानांगौ। दे। बाखिथ' आरो नोंनो फरायनाय माबानायफ्राव जि नांगौ जोंनो दंना आबै सना, मा नांगौ नों जोंनाव बिबानो जाबाय दे। ओमफ्राय माबाफोर रोङा जायोब्लाबो नोङो माबानाव सोंबानो जाबाय, मामानाव। दे आबै जागोन, आं सोंखायो। फरायखांबोला नों दसे थानानै ओंखारबानो जाबाय, जों ओजों आइमोनाव थांनांगौ आंहा। एसे खामानि दङ नालाय आबै, नोंखौ लांफानोसां। आलासि जाहैनोसै ना आबै? नङा आबै सना, आलासि जाहैया। हा नोङो थाबोयोबालाय थाबोबानो जाबाय आइमोननाव। ओमफ्राय आंहाथ' फैफिननांगोनहाय। दा माइ गायनाय माबा, आंहाबो सोलाबथारा। थेवबो दसे थांब्रबनांगौ जाना दङ। होमबालाय ना आबै, नों खनसे गोदान बायनाय गस्लाया आंनो, बेखौनो दिनै गानसां। आरो माखौ गानबानो जाबाय, जेरैबाबो समायखायो आंहा फिसौआ। आरो बाहेरायाव दादिया माबा फिथाइ जानो लिंहरगासिनो नोंखौ, दसे थानानै लेखा फरायग्रो। दायो जाहैबानो जाबाय दै, लिरख' फिथाइ ना मा फिथाइ होनो। नोमाया माबानिफ्राय लाबोदों, बै न' खाथिनिफ्राय सासे दादा हरनाय। मामा जायख्लङा जागासिनो होमबा? औ आबै। दे होमबालाय ना, रायलायबाय थानो डिस्टार्ब जायोहाय आबै, फरायग्रो। औ। फैसासो एसे नांगौ जादोंमोन आंनो, बेखायनो आइनावसो बिनो सानदोंमोन आं। आइयाबा हरनो हागोन ना हाथ'आ? बिस्राबो आरो फैसायानो दामानि आइमोनावबो बारा थानायानो जालाना। आफा लोमजानायनिफ्रायनो बेमार नायैनो फैसायानो जोबलांबाय। बहाथो मानसिनावलाय फैसायाबो थाबाय थानो देनाय। जेब्लायबोलाय बेथ' थाबाय थायाना समाबो। आरो आंहाबो बर'सानि माखासे लन लानाय दंसोयो, बेहायनो सुख'नो फैसायानो आखायाव थायि जालांबाय। दाबो माखासे मानि दंबावोसो। गोदोहायलाय एसे एनैया सोराङाबो हरोमोन, नाथाय बिसोरजोंबो आरो दालाय मिलायनायबो गैला। फैसाबो बिलायबा एसे दिगदारसो जागोन बायदि मोनबायहां, नांबाय थाया रावखौबो दे। आंमालाय हारसिं बेसेथो हाख'नो, ओजों लनबो सुख'दो, बिनिफ्राय सुख'बाबो जोबनोनो थांला। बिनि सायाव आरो माखासे आबानि फरायनाय, दा फिसौजोखौ नायनांगौ दं। मा जागोन बुजिखौनो मोनला, हारसिंबो जाजोबा। लनाव बांद्राय बिदि थाङामोनबाथ' जेबो नंलामोन, एसे एनै गासैबो सोलिनो आन्था थायोमोन। नाथाय दाथ' लन सुख'नायनिफ्रायनो आखायावनो फैसा थायैसो जालायलांबाय। मा जाबावगोन, देनां फिसालाखौल' आसा दंसै आंथ', जे जिउआव माबा मोनसे साख्रिफोर मोनोबा बा माबा मोनसे बिजनेस खालामोबा आंनि फिसालानि सायावसैहाय। नों थानायब्ला बर'सा, दिनै आंहा बेफोरबायदि दुखुबो जानाय नङामोन एसेबां। मा बुंदों? बाजैखौ लानानै खारदोंमोन? औ, मा सानदों? आरो बे नोमबाजैया, सरि दाथ' नों मोनथियाबो जानो हागौ, थेवबो आं खिन्थाना होनि। बेहा सासे गथ'बो दंखायोमोन गुबुन फिसायजों, माने नोंनि नोंदायाथ' गदायसो जाहैबाय नालाय, दा बेहा आंनि आब'आ गुबुन सोरजोंबासो हाबा जादोंमोन। दा आरो नोंदाजों हाबा जाफैबावबाय खारनानै। सानैजों आंथ' बारा बुंनोबो थांला लामा सामायाव। थेवबो आब'नाबो जायाखै आरो नोंदानाबो जायाखै। गोदो आब' हाबा जानायखौनो हाबा जानाय होनना मोनथिखानानै नोंदाया गोसोथोदोंलै, बिनिफ्राय लानानै खारदों। दा ओमफ्राय नोंजों मा दसे रायलायनाय नुखो, आंखौसो इल्जाम लागायनो फैदों। मा? बाजैया सासे गथ'बो दंखायो? गुबुनजों हाबा जागोन दासो? येस, गाज्रिमोन मोजांमोन, आंना डाइरेक्टसो खिन्थानायाव दङ। दाथ' आरो मा बुंबावनो, लामा सामाफ्राव बेफोर खोथाखौ रायलायजायालै, रायलायनोबो बास्राखायो आङो। बिदिबाथ' आइया आरो आदानि लाइफआव थाहोखानायानो नंला माथो बाजैखौ, मोनथियोबोला।
मा बेखायनोसो बाजैया न'आव थाङामोन नामा? न'नि मानसिफ्राबो फैयामोन। आदायानोथ' सासे हाबा जाखानायखौ मारै गोसोथोखो आरो मारै हाबा लाखो बियो? माहि बेखौथ' आं जेबो मिथियानोमोन। आंल' मा जोंहा न'आव रावबो मिथिया जे बाजैया बिदि होननानै। जायखिया जोंलाय सानदोंमोन बाजैया सिख्लासोमोन। बेयावनोथ' नोंसोरो आन्दायबायलाय ना? आसलियावथ' आब'आ सासे हाबा जाखानायसोमोन। बिहा सासे फिसाजोबो दं, देरलायानो लांबाय दायो। बेखौनो उन्दै समावनो मिथिगौ ना, गारना फैदोंमोन बियो, गारना थांदोंमोन। बेखायनोथ' जोंनि न'नि मानसिया रावबो खबर लाला बेखौ, थैबाय होननानै साननानै लायो। आरो आंबो नायनो गोसो गैथारा। नाथाय थांब्लाबो रायनोसो थांगोन आं बेखौ माब्लाबा। होमबाथ' बाथ्राया जोबोद एसे बोरैबायानो। औ नंगौथ' आरोलै। ओमफ्राय दे बेखौ बाथो, नों बहा थांनो ओंखारदों? माबा जोंहाबो आफा फैदोंना, दाथ' आदायाबो न'आव थालाबा आं हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन। बेदर लायनांगौ दिनै। मा बेदर मोनो, अमा ना दाउ, जायखिया लाना फैसै। हारसिंसो फैबाय हाथायावनो? ओमफ्राय मानोथो थाबायना फैखो? रिक्साफोर गाखोबोबानो जायोना, अट'फोर? गैया, अखा हानायावथ' आरो बांसिन मोननोनो थाङा। बेखायनो फैबायलां हारसिंनो ओरैनो। उरायनाखौबो लिंबाय, गैया बिराद अलसिया जाबाय गथ'आ। अखा हाबाथ' बांसिन ओंखारनो बाबावो बियो। होमबाथ' नोंबो बाजाराव थांगोन, आंबो थांनो नागिरदों। थ'दो होमबालाय। नों थाङोबा जुदि आं बाजारसिम, आंजों बाजारसिम थांफानो हागोन। नोंहा आरो उसुबिदा जाबालाय? ओरैनो आंजों नुब्लाथाय नोंखौ बायदिसिना बुंलायलाङोना। बाथो बेफोरखौ आरो आं गियाथ' रावखौबो। मेहेरखौ आरो सोरबा दांनो फैथोंलाय। गाखोदो जाम्बिलाय, फैदो दोनलांसै आङो ससे। ओरैनो रिक्साबो मोनखालाबा नोङो, मानोथो थाबायना थांनो? आंनो थांखागोन जेराव। उफाय गैया, थास' बिबाराबो एसे डिस्टार्ब जाबायना। दे गाखोदो, मा दायबाय थाखो? दानो ओमफ्राय सोरबा नुबा दाय जाबालाय? ओरैनो बायदिसिनासो ओंखारबाय खोथाफ्रानो। आं बोरैबासो मोनलायबायहाय थांनो। माहिर, आं हारसिं थांसै नामा? दा लोगो मोनलांगोनदां, रिक्सा नङाबा अट'। अखा हानायाव बेबो आरो रिक्सा मोनदो। लामाया बेसे गोजान दंबावो नुवाखै नों? थाबायनानै थांनोलै। गाखोदो, माथो आं नोंखौ अरख्लाबगोन नामा? दे होमबालाय। जाबायना? औलाय जाबाय, थुदो सालायदो। मोजां हमथा, बोरैबा थालांबायगोन। आं थालांबाथाय गैया नोंहासो दाय जागोन दा। आंना मोखां आथिं आखाइ दुलुबा मा जागोनलै? मा जानो आरोलै, गोलैबायो नामा आं थानायाव? दे होमबालाय थाब थांनोसै, अखायाबो हाबाय थाबायना। आइया, ओमफ्राय मा? फारनै गाखोब्रा, खावनै गाखो। मा होनदों? फारनै जिरायब्रा, आं गाखोनाय बायदि। जायोलै आंना बेनो। दे आरो होमबालाय, गोसो नोंनि। थांनोसै बिदिबा ना? ओमफ्राय आं बिदि गाखोनानै नोंहाबो दाय जाबावबालाय, जेनेबा गार्लफ्रेन्डजों सोर सिख्लाखौ थिखोनाय होननानै बुंजाबा? बोरैबा दाय जागोनबो, बेखायनो आं बुंखादोंमोन नोंखौ। गार्लफ्रेन्ड दंजानायबासोमोन दा, रावबो गैला बे। थगायथारबायसो बे गावहा। नोंखौ थगायना मा मोननो आङो? नोंदायाथ' दा नुबा खम जोंखावजोबसिगोनलै बे आंखौ, नोंखौ नुबा। ओमफ्राय मा खालामगोन नोङो? मा खालामनो, जेबो खालामा। फंसे होनोसैब्रा बेखौ, दाय दंखायोना। बोरैबा बुंखायो माबा मानसियाबो। थुनथुलि, थांगासिनो आङो र'। बिनिफ्रायथ' दिनै लानानैसो फैखागोनलां मानसिखौनो। नों राजि दंब्लाबो गैयाब्लाबो, आं जेबो मिथिया। लागोन फैगोन, आंनि हिनजावखा जेराव खोथा गैया। गोसोखौनो एसेबो मोजां मोनाखैमोन। दासो दसेबाबो नोंजों रायलायना मोजां मोनबायलै आङो। आइयाथ' मानिखाखानाय नंला मोनथिगौ, थेवबो बाथोदो। सोरजोंबा संसार जाबा नोंजोंसो जागोन आङो, गुबुनजों नङा। नै माथो आबौआलाय देरलाना बहासो थांनो ओंखारखो नोंलाय? जेरावबो नङा आबै, दसे बेरायना फैनो आं, गोसोआनो थिग मोनाखैना। नै आबौ सना, हा जमा साहासो लोंनो नागिरदोंमोन आलासिजों, दा नोंहाबो थांनोसो ओंखारलायबाय बहाबा। थांसै, दसे थांना फैगोन आं। नोंसोर थाथ', आलासिबो दंना आबै, रायलायथ'बाय था। दे आरो होमबालाय, थाब फै आबौ नाथायबा। जागोन दे। फैसाया ओमफ्राय एसे मोजां दोन जुरि। हा?
मोजां दोनाबालाय बहाथो जानला मानला दोननांगौ जाखोसै नङा एखनबा समाव दोनसंला दोनसंलि जाफ्राङोना आरो बेथ' बिराद नांगौसो मालायनोसो हरनांगौ बेखौ मोनसे बिराद इम्पर्टेन्ट खामानिनि थाखायसो बियो सासे मानसिजों डिलबो जाखाबाय नालाय आरो आं मोजाङैनो दोनगोन ना हा जोंनावलाय सोरथो फैयोखाय गासैबो न'निनो मानसिखा दा बहायथ' सोर लानोसै औ थेवबो साननै सानथामसोजों हरनांगौ नालाय नोंनोनो दोननो होथ'बाय आङो दा मोजां आलमारियावनो सोनानै दोनगोन आङो औ दे बेनिफ्रायथ' माबा आलासियाथ' दा जानायफ्राबो ओरैनो बिदिनो गासैबो बानायनायाथ' बानायबाय लेंहरबाबो फैया दिनैसो फैनो रोंबाय एसे थालांथोंसै जोंनावनो साननै सानथामसो बा गाव जेसेबां गोसो दहाय सोरां बेखौनो आंबो सानदों बुंनायाथ' बुंदों आइयाबो होनबाय थालांगोननो थालांनायालाय दाथ' आरो फिसौलाबो फैफादों नालाय मोजाङानो जाबाय दे फिसौला फैफानायानो हारसिंबो ट्रेभेल खालामनो एसे बोरैबा ना जोंबो थांबाय थानायबो जाया नालाय आंबो मोजांखौनो मोनदों बिरादनो मादै फैनायखौ ओमफ्राय नोंहासो दै मा जालायखो आंहालाय मा जाखोनो ओजों माबा माबि जालुबाय थायो न'आव बेफोरखौथ' थाल लायाहाय गोसोफ्राबो आबानि थाखायनो जानो लोंनो सुख मोनलायि जाथारदोंहाय आंबो नोंथ' थाल दं बेफोरखौ हा खबर लायो माबा आलासि गोनांखायसो सिरि थाबावबाय आं नङाबाथ' जेरैबायदि सिरि थादों बिदिनो थानांगौब्रा जुरि मानोथो आरो दावराव खालामलाबायनो सासेजोंबा बेयाव आराम आजादि थाहैयो नाथाय खबर लाया बेहाय फिसालाखौ बिसिखौ न'आव मा जादों मोजांखौनो सोंनाय माबानाय रायलायनाय गैया नोंहा थेवबो ब्राजुरि दा रायलायगोन ना आंबो रायलायहैगोन र' जामाइजोजों बेनिल' खोथा नङाहाय ओमफ्राय बे फिसौलाना मा बिदि बुंनायखौ नुवाखै नों सनानिहा जाबाय बायो नामा नंथारालै बियो नंगौना नङा जेबो मोजांखौनो मिथिला दाथ' आरो गथ'आ बायै बिराद खुगाहाय मिथिदों नोंसौलाया बहाथो आरो सनानि फिसाला जानानै बिनि माबायाव देरनानै बहाथो मोजां जानो गथ'आलाय आजां गाजांनो बिमानि सापर्टआव बिराद माबायोहाय गथ'आबो ओइ थाथों जेरैबायदि दा थादोंना बिसोरो बेबायदिनो थानो हो बिमा फिसा नामा जोंनालाय खालि थुनथुलि बिहामजोल'खासो दा आरोथ' थुनथुलि बिहामजोआबो बेबायदियै एसेबां गोसो गाज्रिथ' जानाय नङाना जोंनि फिसालाखौ बेबायदि थगायनो जामाइजा रागा जोंदों मोनसे बाथ्रा मिन्थिना थिग दं दे गावनि जायगायाव अब्लाबो जोंहाबो फिसालाया एथबां गाज्रि नङाना औहाय सोरां दिनै थुनथुलिया फैमारसिगोनखायसो गोसोआ मोजां मोनबायलै आङो दाथ' ओंखाम ना उन्दुनो जेबोखौनो सुखुवाखैमोन आङो आंनि गोसोआसो मोनथिसिगौ आइयाबोथ' थांबाबो आंखौ बेनो बेखौ बुंनायानो बुंगोन दिनैहाय ना थुनथुलिखौ लांखागोन आङो औ बेनो मोजां जागोन नाङा दे थुनथुलि नों थाङा बुंबाबो आं नोंखौ बेफोरबायदि गालाङाथ' दिनै लांफाखाथारगोन आंजों नोंखौ लांनायावलाय आंहालाय मानो गिनांगौ मानो लाजिनांगौ दे नोंजों संसार जानो सानखानायखा आङो आरो आंनि सिमांखौ बेबायदि गेजेराव आसखान्दा खालामथारा आङो दाथ' नोंखौ खालामहोगोन आं थुनथुलि ओमफ्रायथ' मानो दाबो सफैदिया दे फैनोथ' बुंदोंमोन ओहो थगायखानाय नङा बियो फैखाथारगोन बारा सानबाय थाबोला फाग्ला बायदिसो जालायलाङो आङो बेखायनो गोसोखौनो दिनै बेखौ लोगो हमबासो मोजां रायलायलांबासो मोजां मोनसिगोन आं रायलायाल' लांफाखागोन खाबा जानो हागौ आंनि किस्मतआवनो एसे सुनि ग्रह मा जियानो जायखिया दुनियानि गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन ग्रहआनो नांना दंखोमालै बेखायनोथ' माबा नङा माबा मोनसे जाखाथारो दा आंनि जिउनि बेसेबांबा बेसेन गोसा जिनिसखौनो आंनिफ्राय सेनो सानदों बेबायदि दा खालामा फायसोर थुनथुलिनि अनगा आंहा बे जिउआव जेबो गोजोन गैया गोजोनबो थानो हाखानाय नङा रावजोंबो साना बेवहायनो दङ बे साननैसोआ बिराद बेस्थ'मोनलै आङो मबाइलबो नायनो सोलाबाखै ओजों दुब्लियाव थांनानै माइ गायनायावनो बेस्थ' जाबायब्रा हालौनाय माबा माबि खोथिया राननाय बेनिफ्रायथ' थुनथुलिनि स्टेटास आरि जेबो नायनोबो सोलाबथ'थाराखैमोनलै दहाय नायबाय आङो बा माथोलाय एकदम साननि थाखाय दुखुसो जागासिनो माथो थोद फाग्लि आं थानायावनो आखियानो दंथारो जेराव नोंजों नुदोंना थुनथुलि आं बायदि सेंग्रा बहा मोनगोनलै न'निबो खामानि मावबावोसो आङो बे सानाथ' उदाय रोङालै नोंनि साननिफ्राय आंसो साबसिनब्रा नोंखौ जेब्लायबो हेपि दोनबावगोनसोमोन
उफाय गैला आरो नेथ'नोसै दसे। ओरैनोबा मालाय हरा बुंखादों आइ बिखुनजा होमबा स' सुइट आंनि लाभलि मम। सेन गोदानखौबो मैया लाबोनाय दंमोनलै फुनबाय आं मोजांब्रा। देलायनायावबो खमिदोनालै आसोला लाखिया। सिख्लाफोर खारफायोना खारफाया आंथ' मोनथिया, आंथ' खालि थुनथुलिनि उनावसो खारफायो। दाबायदियाव सोरबा आंखौ नुना फिदा जाबाबो लानायाव गैया लाखिया। गुबुनखौ नायनोनो थाङा आङो, खालि थुनथुलिल'। अराय जिउ नेनानै थागोनलै थुनथुलि। मोनथिया मानो एथ'बां मोजां मोनो आं नोंखौ। सानलांबाबो लाङाबाबो माथो, थेवबोथ' मोजां मोननाया खम जायाना। आबा लोखि नै मानसियालाय देदलानानै बहाथो थांनो ओंखारलायखो नोंलाय? औलै आयै दसे बाहेरायाव ओंखारलांनि आङो, दायो फैफिनगोन आरो फैबा अमा बेदर लाबोफागोन आङो। दे बिदिबालाय आबा। माइ गायखांनानै दासो स्रा जाबायहाय आबा। एसे गोबावानो लाबाय, खामलाबो मोननो थाङा नालाय। नोंहामजोआ फैबा लाबोगौमोनलां आयै। नोंहामजो फैब्लानोथ' थाब गायखांगौमोन ना, गैयाब्रा फैनोनो नागिरा माथो। लाबोदो आबा, मानोथो सोरबा दङबाला लाबोदो। थाब थाबनो बिहामजोनि संनाय खावनायबो मोनजानायनि आंहा। नाथाय आं थुनथुलिनि बाथ्रासो बुंदों आयै। आरो बिनि नाम लाबावबाय नों आबा, बे हिनजावनि? आं हले सैलासोहाय बे हिनजावखौबो आरो नोंखौबो। मानो बावाबा, मानो बावला बिखौ? गुबुनखौनो ना नों मोननोनो थाङासै? बावालै आयै, सोरबा गाज्रिमोन मोजांमोन, नोंहामजोखौ आं बावनो हाया। आंनि बिहामजो माब्लाबाबो जानो हाखाया बियो। आं बुंखादों आबा नोंखौ बेखौ बावगारदो जेसेबां थाब हायो। गुबुननि हिनजावखौ बिदि मोजां मोनथाबबाय थायो नामा? माबा मोनसे खामानियाव गोसो होदो, अब्लानो बावगारगोन नोङो। रागाफ्रासो मा मोनबाय आं, थुनथुलि ना मा बिबो? मादि जादु खालामखो आंनि फिसाखौ? जादु नङा आयै, लाभ, मोजां मोननाय, अननाय। एफा मोजां महर गैया नङा दङ। हा गुबुनखौनो मेल्ला एभेलेबेल दंजोबो, बेफोरखौनो मोनगौमोन। बे सासेखौनो गोसोथाबबाय थानाय बिलाय। हिनजावनि आंखाल गैया आबा, बावगारदो बिखौ। बावनो हायोबासो बावगोन दा, हायाना। आं रागा जोंबाना, माब्लाबा रागा जोंबा ओरैबायदि खालामनो हानाय, रावबो फात्ताबो मोननाय नङा। दाबो टुइस्टआ बाखि दंबावोना आयै, नेना थाथ'। दाबोथ' एन्ड जायाखैना। समनिसो खोथा, सम फैग्रोथों। बेनिफ्राय आं मा रायलायनो देनाय? नङा माबा मोनसे गोसोखौ गोरा खालाम थुनथुलि। नों बिदि लोरबां जानो हाया नङाना? आरो आंथ' जेब्लाबो प्रब्लेमखौ फेससो खालामोना, बेफोरबायदि जायाथ'। सानखौ बेयाव लोगो हमफैब्लाबो गाबलु गाबला सेट जानायजों जानाय नङालै। प्रब्लेमखौ डाइरेक्ट सल्भ खालामलांखानांगोन। बाथ्रायाथ' एसे गिदिरानो थेवबो। सान थुनथुलि। अखा हाबाय थादों, नों आंखौ बेवहायसो लिंहरबाय। थुनथुलि, नों फैमारबाय? औ सान, फैया जायो सोरबा हा? आयु, बेखौनो आंलाय बेसेबा गिदोंसोमोनलै, नोंखौ फैमारगोना फैमारा साननानै। बेबायदि जायो नामा सान, आं फैनो होनना फैया जायो सोरबा? ओमफ्रायथ' मोनथिगौ ना नों, मोनथिगौ। आङो ना बेसेबा गोबावजों लोगो मोननाय बायदि मोनखाबायलै नोंखौ। औ आंबो सान। ओमफ्राय नों आइनो खिन्थादों बेफोरबायदि फैनायखौ? आइयाथ' नोंखौ लाखिखाबावदों जानांगौ ना? नङा सान, आं बेयाव फैनायखौ जेबो बुङाखै दे। थेवबो आंना गोसोआनो मानियाखैलै सान। औ थुनथुलि, आंनाबो। आरो मिथिगौ ना, बे सपनामोननावबो थांदोंमोन आं, नाथाय बे सनियाबो बेखौनो बुंदों। अब्लाबो आं नोंखौ बेफोरबायदि गोजान जानो हायालै सान। औ थुनथुलि, जाखायाना जोङो, हाजारखि नाजा थेवबो जायाथ'। गोसोआनो बोरैबा मोनजोबोलै सान। आरो बे अलंबारा मानो फैनांगौ जोंनि जिउआव, बे सपनाया? फैब्लाबो आं बिसोरनि नंखाया। आं नोंनिखासोमोन, नोंनिखा, आरो नोंनिनो थागोन। आइयाबो ना जेखि बुङा मानो, अब्लाबो आंनि गोसोआ बेफोरबायदि नङा। आं नोंखौ गाज्रिखौनो मोननो हाया मानोबा। थुनथुलि, जुदि जोंखौ बेयाव गोजान खालामनो नागिरोना, अब्लाथ' आं नोंखौ बिनिफ्राय गोजानावसो लांगोन, थांगोन जों बिनिफ्राय। मा? औ थुनथुलि, ओमफ्राय नोंसिनि आइखौबो गियाथ' आङो। गिनायाथ' आंबो रावखौबो गिया सान। बिदिबा माखौथो लामा नायबाय थाखो थुनथुलि? हो? थ'दो आंजों दानो थुनथुलि।
माखौ नायबाय थाखो जोंनावथ' आंनावथ'। सान मा नों आंजों थांनो गोसो गैया थुनथुलि? दङ सान, नाथाय दाथ' दावराव दावसिथारना। दावराव दावसि जाखो मा जाखो? आरोथ' मोनथिबाय थुनथुलि, नों दिनै थाङाबाबो ना आंजों आं नोंखौ लांखाथारगोनखा। मोजाङै लिंनायाव थांबा थांबाय, नङाबा जबरदस्तिबाबो लांखाथारगोन आं नोंखौ। गाज्रिमोन मोजांमोन। आयौ सान, मा खोथा जाखो बेलाय? थांगोन ना थाङा बेखौल' बुंदो थुनथुलि। साननैसो थाथ'बावदो नामा? प्लिज, एसे मोजाङै थान्दा जाग्रोथोंसै नामा बाथ्राया? मा बुंनो सानदों नों? थांथ'वा। बिदि नङा सान, थांगोन आं थेवबो। दे अब्लालाय। सान, नों आंखौ गाज्रि मोनना दे, नाथाय थेवबो बाथ्रायानो जेबायदि गरम ना दायो, बेखायनोसो आङो। जेसेनो बेबायदि थागोन बिदिनो जाखागोन थुनथुलि। नों मा नेबाय थानानै गुबुनखौसो आंनि लाइफआव फैजानो लुबैदों? नङा सान। आं दिनै जेबो मिथिया थुनथुलि। आं नोंखौ लांगोन माने लांगोन आंजों। आरे सान, बेफोरखौ नों मा खालामदों? जायखौ आं बिराद सिगाङावनो खालामनांगौमोन। ओइ सान, जाम्बा जाखो ना माखोलै नोङो? आं दिनै नोंनिबो खोथा खोनासङा। सरि, नोंखौ लांगोन माने लांगोन आंजों। बेसेथो दावराव दावसि खोनासंबावनो, थांगोन आं नोंखौ लानानै आंजों। आरे सनामोन, दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'लायनोसैलाय। बेनिफ्रायथ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनदों गाज्रि मोनदों जेखियानो जाया मानो लोगोफोर, दसे सम नुजाफैलायबाय। दे होमबा ना दिनै थांथ'नोसैलाय। आरो फैफिनसैलाय जोङो नेक्स्ट एपिसडजों, जुदि जेबो प्रब्लेम जायाबा। होमबा भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरदो दे सनामोन। थांथ'नोसै, बाय बाय, बयनिसिमबो लाभ इउ। दे होमबा जों थांथ'नोसै। आरोथ' जाब जुबबाबो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। लाभ इउ अल।